नुनानै गोजोननाय मोनदों डिआर नाब्ला सारजों लोगोसे जोबजानाय गासैबो एक्स एनडिएफबि बा एनडिएफबि केडार्सफोर बिथांमोननि सख'जानायनि थाखाय आसामनि गाहाय बा गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनायखौ जों नुनो मोनदों। एबसु आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो डक्टर अनजलि दैमारि मेमबो दंमोन। बाव मा सावरायमारदों नैबे आं दहाय मेघालयनिफ्राय ओरै फैनायनि भिडिअआवनो आं भइस डाबिं खालामनानै नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन। मेघालयानिफ्राय फैयै नैबे गलपारा लामाजों आं दायो बिटिआर गोरोबथानि 9.4 9.4 दफाजों जेलाव थानाय गासैबो बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनायखौ एबसुआ लुबैयो दिपेन बर' आरो लोगोसे माब्रै मा सावरायनाय जादों निस्सय नैबे भिडिअनि थ्रुयैनो आं नोंथांमोननो भइस अभार खालामनानै फोरमायनो सानगोन। नैबे सिनारिफोरखौ नायनानैनो खोनासंलांनो हागोन। एबसु आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम जथायै दिनै आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटी खारगुलियाव थानाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव सानजौफुनि 12:30 रिंगायाव सावरायदों। बिथांमोना मा सावरायदों आं बावहाय नोंथांमोननो फोरमायना होलांनो नाजागोन। बिटिआर गोरोबथानि 9.4 दफानि सानस्रि बादियै रन्जन दैमारिजों लोगोसे साबा बारग' एनडिएफबिफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां खालामनाय, सा 56 बारग' एनडिएफबिफोरखौ सिबिआइ आरो निया केसनिफ्राय बोखारनाय आरो बिटिआर गोरोबथानि 9.3 बादि 9.3 आद्रा थाबावनाय बारग' एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनाय आयदाफोरखौ लानानै दिनै गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवारै सावरायनाय जायो। एबसु आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जथायै नारसिननायाव गिबि मन्थ्रि बिथाङा थाबैनो भारत सरकारजों सावरायनानै सिबिआइ आरो नियाखौ खावलायनानै बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बोखारनो थाखाय खोथा होयो। लोगोसे दिनैनि सावरायनाया जोबोद ओंथि गोनांबो जालाङो। सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै मानाव गेदेर मुस्रि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, रोमदोन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीयाबो बाहागो लानायजों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, बोजोबनि बारग' आफादगिरि अनजलि दैमारि आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। नोंथांमोना खौरांखौ खोनानो मोनबाय। जोंनि थाखाय बे गोजोनथाव। नैबे जायगाखौबो सोंनो हागौ। बे जायगा जिखिनि नोंथांमोना नुबाय बियो अराउन्ड 3 किल'मिटार दंमोन नामाथाय गलपाराजों बारस'लांनाय ब्रह्मपुत्र बिखानि नैबे दालां बा ब्रिजआ। जिखुनुआनो जाया इलेक्सन खाथिखाय खोथा होफ्लादों बिदि बाल' जानाय नङा। जों गासैबो बर' रायजो राजायानो लुबैनानै दं एक्स एनडिएफबि जेसेबां दं बिसोरनि केसफोरा उथायजानाय आरो लोगोसे जायफ्रा सेन्ट्रेल जेल आरो डिआर नाब्ला सारजों लोगोसे दं एनएलएफबिनिफ्राय लानानै गासैबो जिखुनु एनडिएफबिफ्रानो गजानायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो कमेन्ट होनो हागोन। आरो दिनैनि नैबे सावरायनाया थाबैनो मावफुंजानायखौ बर' रायजो राजाया लुबैयो। इलेक्सननि उनावनो जागोन होनबा जों मानिनाय जानाय नङा। नंगौना नङा? रायजो राजाया बिनि सायाव मा बुङो अन्नानै कमेन्ट होनो हागोन। नैबे जायगाया जाहैबाय सराइघाट नङा। जोङो फैफिनबाय थानाय समावहाय मेघालयनिफ्राय फैफिनबाय बे गलपारा ओरै डिस्ट्रिक्ट गलपारा टाउननिफ्राय ओरै जोङो साइड फैनानै ब्रह्मपुत्र सेर बेजों गाखोबोबाय आरोना। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला। जायफोर नायगिरिफोर खौरांखौ माबायदि मोनखो आरो खौरांखौ बयबो खोनाबायबो जानो हागौ आरो गोबाङा खोनायाखै जानो हागौ। मोजां मोनग्राफ्रा शेयार खालामनो हागोन जाहाथे बयबो मिथियो डक्टर अनजलि दैमारि मेममोननि बे मोजां इनिसिएटिभ सावरायनाय हाबाफारि लानायखौ। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।